खुलुमबाय दिनै 12 एप्रिल 2024 शुक्रबार गुवाहाटी नोगोरमायाव थानाय कटन इउनिभार्सिटीनि सासे एचएस फरायबाय थानाय हिनजावसा गथ'आ हस्टेलनि 2 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैदों। थैनाय हिनजावसानि मुङा जाबाय कालिना बरुवा, दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मंगलदै ओनसोलनि थागिबि आरो बेखौ बिनि बिफाया बैसागोनि बन्दनि थाखाय न'आवसो लांनो फैदोंमोन आरो फैबाय थानाय समावनो सफैस्लाबियावनो फिसाजोनि थैनाय खौरांखौ मिथियो। गुवाहाटी मोनैनि सिगांनो फिसाजोनि थैनाय खौरांखौसो मिथियो। फिसाजोआ थैनायनि मिथिनाय लोगो लोगोनो बिफाया दुखुजों गाबो, नाथाय हिनजावसाया गावनि जिउखौ मानो फोजोबखो बेखौ दासिमाव मिथिनो मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। सिंग्रानि सिङाव मोसौ बेदर। गुजरातनि भाड'दरायाव हुसेन साम'सा सेन्टाराव दखाननि बिगोमाया सिंग्रानि सिङाव मोसौ बेदर सोफानानै फाननायनि उनाव मिथिजाना पुलिसजों हमजादों आरो बेनि दखाननिफ्राय 113 केजि मोसौ बेदर हमदों। हमजानाय सिंग्रा गला बिगोमानि मुङा जाबाय इउसुफ शेख आरो नाइम शेख। नगाव जिल्लानि सिङाव थानाय हिरागाव ओनसोलनि बिंगिनाथियाव सासे हौवासा गथ'आ न'आव उन्दुलांबाय थानाय समाव अर खामनायाव अरजों खामथाब जाना थैदों आरो बे अरा हरनि 1 रिंगायाव खामदोंमोन। थैनाय गथ'नि मुङा जाबाय पाप्पु हिरा। पाप्पु हिराया जाथाय जानाय समाव न' सिङाव उन्दुलांगासिनो दंमोन आरो बिसान न' साखाथिनि सोरबा सिनायमोनि सुबुङा बे जाथायखौ खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नगाव पुलिसा इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। मासे मावजिनि थाखायनो 5 सुबुङा थैबाय। महाराष्ट्र रायजोनि आहमेदनगर सिटियाव मासे मावजिया गंसे दैखराव हरखाब हाबलांनायाव रैखा खालामनो थांनायाव 5 सुबुङा थैदों। दैखराव गासै 6 सुबुङा हाबलांदोंमोन, नाथाय सासेया थैयासै। थैनायफोरनि मुङा जाबाय मानिक काले, 65 बोसोर बैसोनि, बिनि फिसाज्ला सन्दीप काले, 36 बोसोर बैसोनि, अनिल काले, 52 बोसोर बैसोनि, अनिल कालेनि फिसाज्ला बाबलु काले, 29 बोसोर बैसोनि आरो बाबा साहेब गायकवाड, 36 बोसोर बैसोनि। बिलखौ मोननो थाखायनो आंनिफ्राय रां लाखादों बा लाना दोनदों। खामानि मावनायनि रांखौ हरब्लानो गाव हारसिंल' नङा, रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै बिपिएलआव हाबगोन। जाय सरकाराव दं बिनावसो रांखौ बिगोन। सोरखाराव गैयै मानसिफोरनियाव बा सोरखाराव गैयै दैदेनगिरिफोरनाव बिनानै मा जानो होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। आङो थिखादार हिसाबै माने राजु नार्जारि बिथां आदाया बुंदों सानाव मा होनो बिपिएफनि केम्पिं खालामो, मोनाव बिल इउपिपिएलनियाव बिल बियो। प्रमद बर' बिथांनियाव बिल बियो, आं सोरनियाव बिनो नङा होमबा? सरकारा सोरनि? प्रमद बर' बिथांनिथ' सरकार, बिनियाव बियो, आं सोरनियाव बिनो? ना गर्जन सारनियावबा बै जोंहा माबा आसामनि सोरबा इएमनियाव बिनांगौ होमबा, माबा मिनिस्टारनाव बिनांगौ होमबा? हा, आं हाग्रामा महिला बिथांनाव बिल बिनांगौ होमबा? सरकारा जायनियाव दङ बिनियावसो बिगोन। हा, बिथाङा आरो मा बुंबावदों, माबा हराव होनदोंना, हरावलाय मानोथो लेंहरो? बिथांमोनहा थिखादारखौ मोनावसो लेंहरो, मिथिबाय? मोनाव मानो लेंहरो? आंथ' बिल मोननोनो फैसा होना दोनदों आङो 18 लाख, मिथिबाय? बिल मोननोनो फैसा लाना दोनदों आंनिफ्राय। मानो लेंहरो बिसोर मोनाव? सानावबाथ' फैसा साननायखौ नुगोन नालाय, नङा? मोनावलाय मानोथो लेंहरो? आरो आं जुदि इउपिपिएलआव थांनो थाखाय आं रायज्लायदोंबा आंनो फैसाखौ होजोब, आङो मा आं हारसिं नङा, 1000 जन मानसि मागोन नङा होमबा? दाबोथ' 126 कौटि नामा फैसाया ओरैनो दङ बिटिसिआव रानाखै। होदो इउपिपिएलआव लाना थांदो नङा होमबा? फैसाखौ एकाउन्टआव थ्रोब सोग्रोलाय, नङा? मा लाना थांजोबगोन ना सोग्रो आदा राजुआ बुंनानै ओइ बिक्रमा इउपिपिएलआव फैसिगोन, हो बेनो 12-15 कौटिसो एकदम लाना फैजोबगोन ना, होलाय, नङा? चन्दन ब्रह्म सार बिथाङा बिपिएफखौ नागारलांनायनि सिगां रिजिगनेसन होनायनि सिगां मोनसे खोथा बुंदों। जायहा प्रमान हहकारि खोथा बुङो बेखौसो फोथाय। भिडिअ क्लिपखौ नोंसोर ला। गोबाङा गोबां खोथा बुंनो हागौ, नाथाय जायहा प्रमान लानानै जुक्ति होनानै फोरमान लानानै खोथा बुङो बेखौसो फोथायनांगौ होननानै मानगोनां चन्दन ब्रह्म सारा बुंलांदों। बे आंनि थाखाय मोजां। नायदो, नाय निकलाटनि बेखौ प्रमद बर'नि डिपार्टमेन्टआनो
आं लिरना हरबाय माने प्रमद बर'आ चिफ इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्रमद बर'नि लिरनाय जाबाय प्रमद बर' सार बिथाङानो बुंहरबाय देयार इज न' गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल बे 10टा कलेजाव जेबो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल जायाखै माने बेयाव जिर' होननानै बे बुंबाय बेखौ सोर बुंदों राजु नार्जारि आदाया सोंलाय बै बा प्रमद बर' सारनियाव नङा रे बिनियाव सोङो बिक्रमा बेखौ हरबायना बिक्रम नों मानो हरना लानाय दाथ' नै एभिडेन्सआ थाहैबायना 10टा कलेज जायोखौ प्रमद बर' सारानो गावनो बुंनाय जायाखै होनबा बिनिनो चिफ नङा रे मा होनना बुंनो दा आदा राजु नार्जारिखौ प्रमद बर' सारा खोनथाम बोरलानि थिरदो गावखाबाय खनसे आथेङाव खनसे बिखायाव नै दाखालि बावै खनसे खर'आव गबाय माबायावनो दिनै मेलेमावनो माबायावबो मोनासै एमसिएलएआवबो मोनासै थिर गावबाय आथेङाव नङा होमबा एमएलएआवबो मोनासै बिखायाव गावबाय नङा रे थिरखौ एमपिआवबो मोनासै खर'आव गावना होबाय दिल्लीयाव खारना थाहैबाय बुरखाय बेसरा फैफिनबाय बास नङा रे होदो ओइ सिमा बारायनायनि लेखाया होदो रायजोनो आंहाथ' गालांखाजोबसै दा नै दिल्लीयालाय माखौ हरदों नै दिल्लीया लिरना हरनाया द्राफ्ट नङा बियो माइनुटसो जे मिटिङाव खामानि मावनोब्ला मिटिं लिङो माइनुटस लिरो बिथांखि लायो बे बिथांखिसो नोंसोरो ओइ तेजपुराव थांदो उदालगुरियाव खाथि जाखायो सेन्ट्रेल इउनिभारसिटिया होननानै बुंदों एनआइटिया सिलचरावनो दंखायो 2019आव होनाय सेन्ट्रेल सरकाराव जेबो बिथांखि बिदि पलिसि गैथ'वा होनना बुंनाय माने मा होआ रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो थांनाय बोसोरावसो जोङो बेयाव बाजेट हमदों बिनिखायनो बेयावनो थां नङा रे एनडिबिफोरनियाबो जों लनसो होदोंमोन बाय लेखाखौ खिथिदो सिमा बारिनायनि एनडिबिनि स्कुल जानायनि चन्दन ब्रह्म सार बिथाङा बुंनाय बायदि फोरमाना जेखौ बुङो बेनो सैथो जायो बिदि आंथ' रायजोनो होना गालांजोब्बाय लेखाफोरखौ सोंदो आरो रायजोखौ मोनसे काम बिसोर फैनायनि आगोलनो रायजोआ लाइजाम हर नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ नङा होमबा रायजोखौसो उल्था लिंहरब्रा नोंथांमोना जोंनियाव फैनांगौ मिटिं खुंफैनांगौ जोंनियाव गोबां लेखा दं बेसेबां थखायनो दिल्लीयाव खारना थायोब्लाबो जोङो बुरखांनानै लाना फैगोन स्टेटआव थाखुमादोंब्लाबो बुरखांनानै लाना फैगोन मा खारदों नोंसोरलाय नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादा नाजादोंमोन जों नुदों दिल्ली थांदों स्टेट थांदों नाजादों नाथाय फेलार जाबाय दुखु गोनां खोथा नाजायाखै नङा नाजादों आयं मिथिबायना प्रमद माबाया दिपेन बर' सार बिथाङा बिराद नाजादों प्रमदखौ बासायनो गोबां नाजादों जातिखौ गोबां बासायनो नाजादों नाथाय दिल्ली आरो स्टेटआ बिटिआर एकर्डखौ 6.3 दफा स्कुल कलेजखौ फोजोबनानै होबाय गासैखौबो नाटसाट खालाम नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि